खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा फानजामुथिखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 8 जुलाइ 2026 मायथाइ एबा 23 आसार दान 1433 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। बुधबारनि बे सान ओंखारनाया नोंथांनि गेजेराव मोनसे गोदान गोहो आरो थुलुंगाखांनायखौ जोंखांहोगोन। हनुमानजिनि जर'खा अनुग्रहजों दिनै नोंथाङा बै हाबाफोरखौबो मावनो साहस खालामगोन जाय गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै दंमोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा गावसोरनि रुजुजायै खामानि मावनायनि आखुनि थाखाय बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय जर'खा बाख्नायनाय मोननो हायो। फालांगियारि दावबायनाया दिनै लुबैनाय फिथाइ होगोन। मोनाबिलियाव बिदा-फंबायजों इयुननि मोनसे गोनां सानथांखिनि सायाव सावरायनाया सम बारहोनाय जागोन, जाय गावजों गाव दावराव-दावसिखौ सुस्रांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिन्दुर गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि बिबुंथिनि गोदै आरो राजथान्दैयारि सानस्रिया नोंथांनि थाखाय जेंना सुस्रांनायनि खामानि मावगोन। थाबथानाय रांखान्थियारि आयदाफोरखौ दिनै सासे गोहोम गोनां सुबुंनि गेजेरजोंसो सुस्रांनो हायो। हा सम्पथि एबा आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय लेखा बिलाइफोरखौ सिगांथिं लांनो थाखाय साना मोजां। समाजारि जथुमफोराव नोंथांनि नुजाथिनाया दिनै गोसो बोनो हानाय मिरु जागोन। बिसि-फिसायनि सोलायनाय मुडखौ बुजिनो नाजा। बेलासियाव बिसोरखौ गावसोरनि सायख'नाय जायगायाव लांनाया सोमोन्दोआव गोदान थासारि लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि गोसोआरि गोनो-गोथोखौ बोखारगोन आरो थांखिनि फारसे गोसो होगोन। मावख'आव नोंथांनि जुक्ति गोनां सानस्रिफोरखौ सामलायगिरिया जोबोद बाख्नायगोन, जाहाथे मोनसे गोदान मावथांखि नोंथांनि एकाउन्टआव फैनो हायो। फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै गोदान भिआइपि क्लाइन्टफोरखौ लोगो हमनायनि गोबां खाबु दं। नोंथांनि गथ'नि गिदिर जाफुंसारनायजों नोंथांनि खर'आ समाजाव गोजौ जागोन। सावस्रिनि बेलायाव दिनैनि बोथोर सोलायनायनि जाहोनाव गोदोना एबा कफनि जेंना जानो हागौ, सांग्रां जा। नखरजों लोगोसे गोजोनथाव बुब्लिफोर बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा मोनदांथिफोरनि बानाजों बोहैलांनायनि अनगायै आबुङै बाहायथाव आरो बिथायारि साननो नांगोन। रांजों सोमोन्दो थानाय जायखिजाया गोरोबथा एबा गोदान रां थिसननायाव गोख्रै दिन्थिनाया खहा गोनां जानो हागौ। साख्रियाव लोगोफोरजों नाङै नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था आरो गावनि खामानियाव गोसो हो। नोंथाङा गावनि बिमानि सावस्रिनि बागै एसे खारनो गोनां जानो हागौ। गोसोआरि दावराव-दावसिखौ सुग्लायहोनो थाखाय दिनै एसे सम हारसिं थांहो एबा प्राणायामनि राहा ला, गोहोआ गोसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों मै गाब। सिंह राशि। सिंह राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गावसोरनि रांखान्थिनि ग्राफखौ गोजौथिं लांनो थाखाय मोनसे सान जागोन। आयनि सानस्लाबै फुंखाफोरनि थाखाय बेंकनि बेलेन्सआ बांगोन। जायफोरा मोनसे स्टार्टआप एबा गोदान भेन्सार जागायनो सानगासिनो दं, बिसोरनि थाखाय दिनै मावखान्थियारि राहा लानाया मुलाम्फा गोनां जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदान थुलुंगाखां जागोन। लोगोरिजों गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया गोजान जागोन। बिमा-बिफानि बोर लानानै जागायनाय जायखिजाया खामानिया नोंथांखौ दिनै समाजाव मान होगोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। कन्या राशि, दिनै नोंथांनि खामानि मावनाय आरो खामानि मावनायनि थाखाय बावसोमनाया नोंथांखौ मावख'आव गुबुनफोरनिफ्राय जोबोद सिगांसिन लांगोन। मेनेजमेन्टजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावसोरनि दैदेननाय गोहोखौ दिन्थिनो थाखाय मोनसे सनानि खाबु मोननो हायो। बादायारि आनजादनि थाखाय थियारि जानाय लाइमोनफोरा मोनसे गिदिर जाफुंसारनाय एबा इन्टारभिउ कल मोननो हागौ। आजै-आजौनि फारसेनिफ्राय जायखिजाया गोजाम हेंथाया दिनै बैसोगोराफोरनि आखाइजों सुस्रांजागोन। देहायारि महरै दिनै नोंथाङा जोबोद फिट आरो पजिटिभ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा अख्रां गाब। तुला राशि, खाफालनि हाथरखि जोंब्लावनायजों नोंथांनि हाबाया एसेल' नाजानायजोंबो गोरलैयैनो जालांबाय थागोन। धोरोमारि फालिथाय एबा जायखिजाया सुबुं अनफावरि हाबायाव बाहागो लायोब्ला नोंथांनि गोसोआ गोथौ गोजोननाय मोनगोन। जाय फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बायजोआव थांनो सिमां नुगासिनो दं, बिसोरनि भिजा एबा मुं थिसननायजों सोमोन्दो थानाय हेंथाफोरखौ दिनै फोजोबनो हागोन। बिजिरसालिनि केसफोराव बेरेखा हान्जाया खर' गंग्लायनो गोनां जागोन। मोनाबिलियाव सासे गोजाम लोगोजों सम हगारनाया नोंथांनि गोसोआरि नारसिनथायखौ आबुङै गोमोरलांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांखौ बोसोन होयो दि नोंथांनि मावथांखिफोरखौ आबुङै आन्दोआव लाखि आरो सांग्रां जा। खामानि थिलियाव माखासे हिंसा गोसोनि सुबुंफोरा नोंथांनि मान-सन्मानखौ खहा खालामनो नाजानो हागौ। बेनिखायनो नोंथांनि आन्दोनि आदबफोरखौ रावनोबो फोरमायनो नाङा। लटारि एबा बेटिं बायदि सर्टकाटनिफ्राय गोजानाव थानाया नोंथांनि रांखान्थियारि सावस्रिनि थाखाय साबसिन जागोन। गोब्राब बुब्लिफोराव नोंथांनि जिउनि लोगोरिनि मददानो नोंथांनि देरसिन गोहो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि जुलियारि आरो प्रफेशनेल सोमोन्दोआव गोदान गोदै आरो गोथौथि दाजाबदेरनायनि सान जागोन। जिउनि लोगोरिजों जायखिजाया सानस्रियारि जेंनाया दिनै आबुङै जोबलांगोन आरो न'नि जिउ खांनायखौ लाबोफिनगोन। बाहागोदारिनि फालांगियाव गोरोंथि थानाया दिनै नोंथांखौ सानस्लाबै राङारि मुलाम्फा लाबोनो हागौ। हाथायाव नोंथांनि फोथायथिखौ बांहोनाया गोदान अर्डार मोन्नायनि गोख्रैथिखौ गोख्रै खालामगोन। सप्तानि जोबनाय नखरारि दावबायनाय एबा मोनसे गोथार फोरबोनि रुपरेखा दिनै थियारि खालामनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुआ गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि नांथाबनायखौ आनजाद नायगोन, नाथाय जोबनायाव देरहासारनाया नोंनिसो जागोन। दिनै बिजिरसालि एबा गोजाम दाहारजों सोमोन्दो थानाय केसफोराव गोबां रेहाय मोन्नायनि नेरसोन दं। साख्रि मावनाय सुबुंफोरा मावख'आव गावनि रोंगौथि आरो गोख्रों आब्रुथिनि गोहोजों गावनि बेरेखा हान्जाखौ गोजोन होनायाव जाफुंसार जागोन। गोजाम थाबथानाय रांखौ मोनफिननायनि मिजिंआ थागोन। सावस्रिनि बिथिङाव जरायाव सानाय एबा देहायारि मेंनायनिफ्राय बारग'नो थाखाय खामानिनि गेजेराव गुसुं जिरायनाय ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना फरायसा, आरिमु आरो थुनलाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि गाव-गावनि रुजुजायै सानबोलावरिफोरखौ जाफुंहोनो हानायनि सान। नोंथांनि सोरजिलु सानस्रिया दिनै मोनसे गिदिर प्लेटफर्म एबा बाख्नायनाय मोननो हागौ। रां थिसननायनि बेलायाव दिनैनि साना गोलाव समगान्थि मुलाम्फानि सान जागोन। नोंथाङा मिउचुएल फान्ड एबा गोदान बन्डफोरखौ सानना नायनो हागोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव रमान्सनि बोहैनाय जागोन आरो लोगोरिजों गावजों गाव बुजिलायनाया गोथौसिन जागोन।
गथ'नि माबा मोनसे जर'खा खामानि एबा मोजां मोननायखौ नुनानै दिनै नोंथांनि गोसोआ गोग्गानायजों बुंफबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोमो गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गुबै नोजोरा गोसोआरि गोजोन आरो नखरारि गोजोननि सायाव थागोन। न'नि साजायनाय एबा बेसेनगोसा गोदान इलेक्ट्रनिक बेसाद बायनायाव रां खरसा खालामनो हायो। बिमानि सावस्रियाव सोमोनांथाव जौगानाया गोसोनि मोनसे गोजाम सिन्थाखौ फोजोबगोन। जुदि नोंथाङा खामानि थिलियाव माबाफोर गिदिर सोलायनाय लाबोनो सानदों, अब्ला दिनै बैसोगोराफोरनि बिबुंथिया मोनसे जिउनि राहा महरै खामानि मावगोन। मोनाबिलि समाव हरखाब आलासिफोर फैनायाव न'नि आबहावाया गोजोन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गेरुवा गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।